प्रडाक्शन नोंथांमोननिसिम आंनि गोरबो गोसोनिफ्राय साबायखर बरायग्रोबाय। सिबिनाय आरो उदालगुरि जिल्ला बिमा माहारि माइनाव आफादा जि मोनसे हाबाफारि लादों, साननैनि हाबाफारिमोन। दिनै फुंनिफ्रायनो हाबाफारिखौ जों थानसालिखौ थानायनिफ्राय जागायनानै जों दरखं बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, जों जौसां बेखेवनाय, बिथिं बादा जानाय जामुंसालि बेखेवनाय आरो बिथिं बादा सिबि बादा बेखेवनाय, बेफोर हाबाफारिफोरखौ जों फारियै जों दिनै खोब आलो गोजोनै जों हाबाफारिफोरखौ जों मावबोलांनो हादों आरो आं खोब गोजोननाय मोनदों। आं सासे भकतपारा मोदैबारि बियाब जि उदालगुरि जिल्ला माइनाव आफादा जि मोनसे बे बिमा माहारि जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंखौ बियाबनिफ्राय बानजाय आफादनिफ्राय आंखौ आफादगिरि महरै होनायाव आं गमायै गोजोनदों आरो बे हाबाफारिखौ मावलांनो जि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय फैनानै उदालगुरि जिल्लानि बेन्दोआव थानाय माखासे बियाबनि माइनावफ्रा फैनानै जे खोब गाजा गोमजा खुंनायाव जों गमामायैनो भकतपारा मोदैबारि बियाब बाथौ गौथुमा जों खोब गोजोननाय मोन्दों। दा जों साननायनिख्रुइ जि माखासे साननायनिख्रुइ बांद्राय बा गोबां माने सिबिसा, जोंनि बाथौ सिबिसा बा माइनावफ्रा जि फैनानै जोंनि बे लुबैनाय बायदि जोंनि हांख्रायनाय लेखा फैनानै मावफुंनायनि थाखाय, जाफुंसार होनायनि थाखाय आं जोबोद जोंनि भकतपारा मोदैबारि जोंनि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय जों जोबोद मोनसे गोजोननायखौ जों फोरमायदों खालामदों। दिनैनि सेथि हाबाफारिया जोंहा खोब गाजा गोमजायैनो जाना थांबाय आरो गाबोननि जि 5 नभेम्बराव जों गेवलां जि मोनसे मेल जागोन, बे गेवलां मेलावबो जों बयखौबो लुबैदों। बे दिनै जेरैबायदि लोब लोब फैनानै गाबोनबो लोब लोब फैनानै जोंनि बे मेहेरगोनां मोनसे हाबाफारिखौ जाफुंहोयो, आं बेनि थाखाय बयखौबो आं लुबैदों। बेनो ओनसोलाव थानाय गासै रायजो राजा बा माइनावनि अनगायैबो गासै रायजो राजा आरो लोगोसे जायफोर दिनै हयथ' नुजाफैनो हायाखै बियाब उदालगुरि जिल्ला बेन्दोआव थानाय बियाबफ्रा नुजाफैनो हागौआखै, बिथांमोनखौ आं खावलायफिनो जाहाथे गाबोननि गेवलां मेलाव फैनानै आरो दिनैनिख्रुइबो साबसिन हामसिन माने गोबां जोंनि सिबिसा जों ओनसोलाव दिन्थिनानै जाहाथे जों धोरोमखौ सानफा एफा बा बयखौबो जोंनि खौसेथिखौ जों धोरोमखौ सिबिनायाव जों खौसेथिखौ दिन्थिनो हायो, आं बेखौ हास्थायदों। दिनै सेथि सावरायमेल, बेयावहाय जोङो रिपर्ट लानाय जादों बियाबफोरनिफ्राय बियाबफोरा बोरै जौगादोंना जौगानो हादोंना हायाखै, मा खालामदों, मा खामानि मावदों, बियाबाव माबाफोर बेले बेजे सोमजिदों नामा, धोरोमनि बेलायावहाय बिथोन बायदियै थांनो हादोंना हायाखै, बेफोरनि सायाव जोङो रिपर्ट लानाय जादों आरो दिनै। जों नुबाय दायो बर'फोरनि माखासे आवसिया थासारिफ्रा जोबदों, दिनै सोरनिबा बिसि गोनां हौवा गोनां दा बेनि थाखाय माइनाव आफादा माबायदि खामानि मावनो हागोन, बेफोरनि सायावबो जों दिनै सावरायदों आरो गिबियावनो जों रिपर्टखौ लाग्रोदों आरो बेबायदि बबेबा गामिफ्राव बा बबेबा बियाबावहाय बेबायदि सोलिदों नामा, सोरनिबा हिन्जाव थाखानाय हौवाजों आरो हौवा थाखानाय हिन्जावजों बिदि दोनखारलांनाय मानाय बेफोरबायदि जादों नामा, बिनि सायाव जों रिपर्टखौ लादों। नाथाय दिनै रावबो बेबायदि रिपर्टखौ होनो हायाखिसै। जोंथ' बे खोनायो, नाथाय रावबो रिपर्टखौ होनो हायाखिसै आरो जों बुंदोंमोन आरो होनो थाखाय, रिपर्टखौ रावबो होनो राजि जायाखिसै, ना गिदोंसो ना माखोसो बेखौ जों मिन्थियाखिसै। जोंबोथ' सानफ्रोमबो बिदिनो नुबाय थादों, जाथायखौ जों नुबाय थादों, बेबायदि माखासे खिन्थु बेखौ बहाबा हेखोमोना दोननाय बायदि खालामदों। हेखोमोना दोननाय बायदि खालामबाय। दिनै बेनि सायाव रिपर्टखौ रावबो मोनसेबो बियाबानो होनाय जायाखिसै आरो होआखिसै। बेजों लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बायदिसिना गाज्रि मुवा बेसादफोरखौ सोबनायाव थांबाय। बेहाय बिमा माहारि हिसाबै, सासे बिमा हिसाबै बिथांमोननि थाखाय माबायदि बिथोन? बेथ' बहुद साननो गोनां जानानै फैदों। गासै बिमानि थाखाय बेयो मोनसे गिलिर बिराद साननो गोनां जानानै फैदों। बिमाफ्रा बेफोरबायदि गाज्रि गथ'फ्रा मा होनना बुङो, ड्राग्स सोबनाय लोंनायनि थाखायनो बिमाफ्रा दिनै उन्दुनो हायै, सहायनो हायै बेबायदि जालांदों। सासे गथ'खौ बिमाया मोजां सोलोंथाइ होनानै समाजाव मोजां मानसि खालामनो थाखाय गोबां नाजायो, नाथाय बिमा बिफानि मा होनना बुङो, बिमा बिफानि साननाय बायदियै गथ'फ्रा थांनो नाजायाखै,
माने बेलेग लामाजोंसो थांनायखौ जों गोबां नुनो मोनदों। बेनिखायनो बिमा बिफाफ्रा गोबां माने दुखु जायो। बेनि थाखायनो जोंनि जा गथ'फोर इयुन जोलैनि जा लाइमोनफोर बिथांमोनखौ नैबे माबानि गेजेरजोंनो चेनेलनि गेजेरजोंनो आं खावलायनो नाजायो जाहाथे सोरबाफोर गाज्रि माबायाव थांदोंब्लाबो बेफोरबायदि लोंनाय सोबनाय गाज्रि लामायाव थांदोंब्लाबो बिमा बिफानि साननायखौ नायनानै बिमा बिफानि दुखु जानायखौ नायनानै एसे गोसोखौ फिदिंनानै गावनि थार लामाजों माने आगान सुरलांनो थाखाय आं खावलायदों जोंनि गथ'फोरखौ। बेखौथ' जों लादों मा होनना बुङो जोङो बेबायदि जौ सेरेब फाननाय बेफोरनि सायाव जोङो माइनावफोरखौ माने नोजोर होनो होयो बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा। जों जौ सेरेब फाननानै खामायनायखौ जों लुबैनाङा। जोंहा गोबां खामायनो हानाय राहा दं। जि दानानै फाननानै एम्फौ फिसा फिसिनानै फाननानै बा साहा गला होनानै बायदिसिना जोंहा माबा दङ राहा दं। न'खरखौ जौगाहोनायनि जोंहा राहा दं। बेनिखायनो जौ सेरेब फाननानै जों न'खरखौ फोजौगोन बेखौ दासान, गथ' गथायखौ फरायहोगोन बेफोरखौ दासान। जों जौ सेरेब फाननानै गथ' गथायखौ फरायहोनो सानोब्ला माने बियो उल्थासो जायो। गथ' गथायखौ माने लोंनोसो फोरोंनाय बायदि जायो होननानै जों गोबां माने बिमाफोरखौ बेफोरबायदि सावरायमेलनि गेजेरजों जोङो बुजायनाय जायो आरो बुंनाय जायो। बिदिनो जों थांखिबो लादों जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामनांगौ होननानै। बिदि माने बे खामानिखौ दिनैसिम माने मावफुंजोबनायखौ जों नुनो मोनाखै। बियाब आफादफ्रा माने मावफुंजोबनो हानायखौ जों नुनो मोनाखै आरो बेफोरखौनो जोङो फिन आरो सावरायफिनबाय थानो गोनां जायो। बेनि थाखाय जों थांखिया लाखानायानो दङ। जों जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामनांगौ होननानै थांखि लाखानायानो दङ जोंना। खिन्थु बियाबनि माइनावफ्रा मावफुंजोबनो हायाखै आरो। बेबायदि बान्था होनो हायोबाथ' जोबोद मोजां। जोंथ' बेबायदि मोजां फालांगि खालामनानै माने न'खर खुंनाय जायफोर मोजां आइजो बेफोरनि थाखाय बान्था होनाय बे थांखिखौ जोङो जिल्लाया लाथ'वाखैब्लाबो दा जोंनि जिल्लानि सिङाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन बियाब जेरैबायदि डिमाकुसि बियाबावनो जों खोनादों दिनै रिपर्टनि गेजेरजों जों खोनाबाय बिथांमोना बिदि मोजां फालांगि खालामनानै न'खर जौगाहोनो हानाय आइजोनो बान्था होदों होननायखौ जों खोनानो मोन्दों। बिदिनो माने जोंबो फैगोन बोसोरफोरनिफ्राय बेबायदि मोजां आइजोनो जोंबो बान्था होनायनि थांखिखौ लागोन होननानै सानदों।